लोगोफोर नोंथांमोननि थाखाय गोदान रादाब बे जाहैबाय नोंथांमोननि थाखाय फैगौ जिहेतु BTC आव एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम जानो थांगासिनो दङ बिनि सायाव नोंथांमोननि थाखाय पार्ट 2 हिसाबै बाहाय माखासे नोट्सफोर लाबोना होफैदों दा आसा खालामो नोंथांमोना नायना लांगोन दा नोंथांमोननि थाखाय सिगाङाव आङो फार्स्टआव बर'नि बानायदोंमोन बाहाय कनसेप्ट होनो लानाय जादोंमोन दा बाहाय गोबाङानो इंलिशनि होनो थिननायलाय इंलिशनिबो आङो बाहाय बानायनाय जाहैबाय इंराजिनो आरो मोनसे खोथाया जाहैबाय नोंथांमोनहा गोबाङानो कुइसन खालामदोंमोन जे बबे लेंगुवेजनि फैगोन लेंगुवेज अपसना मा थागोन दा बेयाव बिनिबो सिगाङाव आं एसे सिगाङाव भिडिअ खालामखांबाय बेयाव आङो प्रिभियास कुइसन्सफोरखौनो होदों दा नोंथांमोना बेखौबो नायना लानानै बुजिबाय जानो हागौ 2009 आव खुंनाय बेयाव मा मोनदों इंलिश आरो हिन्दी मोननैल' अपसनेल लेंगुवेज मोननाय जादों दा बेयाव जायफोर बिथांमोना नायबाय बिथांमोनहा मिन्थिनो हाबाय हमनानै दानिया जायफोर नोंथांमोना बे मोननै भिडिअखौ नायाखै बेखौ नोंथांमोना नायनो गोसो जादोंबा डिसक्रिप्सनाव लिंक दङ डिसक्रिप्सनाव लिंकआव हाबनानै नोंथांमोना थुनानै बेखौ डाइरेक्टलि नायना लानो हानाय जागोन आरो बैनिफ्रायबो नलेजखौ बुथुमना लानो हानाय जागोन आरो आं सानदों नोंथांमोना बै प्रिभियास कुइसनखौ नायोबा एक्जाक्ट माने कनसेप्टखौ मोननो हानाय जागोन आरो मिथिनो हागोन मा दङ आरो बै भिडिअआवनो सिलेबास दानि फैगोन सिलेबासखौबो बाहाय होफानाय जादों मा दंमोन दा बेनिखायनो आं बाहाय गोदानै बुंला गोबाव जागोन दा भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै ला जाहाथे उननि भिडिअखौ नोंथांमोना नुबाय थायो नटिफिकेसन बेल थुनो दाबाव दानिया फार्स्टआव नुगोन नोंथांमोननि थाखाय एक्सपेक्टेड कुइसन्स अफ अपकामिं एग्रिकालचार एग्जामिनेसन 2019 नि BTC आव जानो गोनांनि फार्स्टआव नुनो मोनदों कुइसना जाहैबाय व्हाट आर द एग्र' क्लाइमेटिक रिजन अफ इन्डिया दा बाहाय नुनो मोनदों नोंथांमोननि थाखाय मा होनदों आबाद बिथिंनि थाखाय माखासे जोंनि भारतनि गुबुन ओनसोलफोरखौ जों एग्रिकालचार डिपार्टमेन्ट बा एग्रिकालचार बिथिंनिफ्राय माखासे बाहागोआव रानदों दा बे राननाय बाहागोफ्रा मा होननानै नोंथांमोनाव सोंगोन अब्ला बबे ओनसोल हथात आसामा बैबादि राननाय बाहागोनि बबे ओनसोलाव गोग्लैयो एबा पान्जाबा बबे ओनसोलाव गोग्लैयो एबा जम्मु एन्ड काश्मीरा बबे ओनसोलाव गोग्लैयो बेखौ नोंथांमोना मिथियाबो जानो हागौ दा बेबायदि होनानै जुदि नोंथांमोननि थाखाय कुइसन होयोब्ला नोंथांमोना बेखौ हागोन ओंखायनो बेखौ नायना लाब्लानो जाबाय बेबायदि टाइपनि अर्थात एग्र' क्लाइमेटिक रिजननिबो जुदि मोनफ्रोमबो कुइसन फैब्लानो नोंथांमोना बेखौ हानायनि थाखाय बे भिडिअखौ नाय आरो बिनि उनाव गोबां कुइसन दंबावो दा बाहाय बे हिसाबै फार्स्टआव दङ बेबायदि रिजना वेस्टार्न हिमालयान रिजन दङ वेस्टार्न हिमालयान रिजनाव मा गोलैदों होनदों वेस्टार्न हिमालयान रिजनाव जम्मु एन्ड काश्मीर गोलैगोन हिमाचल प्रदेश गोलैगोन आरो उत्तराखन्डनि हिल एरिया माने हाजो ओनसोलफोरा बाहाय वेस्टार्न हिमालयान रिजनाव गोग्लैजोबगोन होनदों बेनिफ्राय दङ नाम्बार 2 आव इस्टार्न हिमालयान रिजन इस्टार्न हिमालयान रिजनाव मा दङनो अरुणाचल दङ हिल अफ द आसामनि माखासे हाजो ओनसोलफोर सिक्किम दङ मेघालया दङ नागालेण्ड मणिपुर आरो मिजोराम आरो त्रिपुरा आरो फारसेथिंजाय दार्जिलिंआबो बेयाव गोग्लैफानाय जादों होनदों माबेनि इस्टार्न हिमालयान रिजनाव बेनिफ्राय लवार गंगेटिक प्लेन रिजन माने गंगा सेरफां बेयाव दङ नोंथांमोना नुनो मोनदों वेस्ट बेंगल दङ इस्टार्न बिहार दङ आरो ब्रह्मपुत्र भेलि दा नैबे खोथाया जाहैबाय नोंथांमोननि थाखाय मस्ट इम्परटेन्टआ जोंनि आसामनिनो BTC एरियाया बेयाव लवार गंगेटिक प्लेन रिजनाव गोलैगोन मानो होनबा बाव ब्रह्मपुत्र भेलिया हाबफाबाय अर्थात जोंनि BTC एरिया दा जा आसामनि जानाखि प्लेन्सफोर बिसोरो गासिबो मायाव गोग्लैजोबगोन ब्रह्मपुत्र रिजनाव गोलैजोबगोन बेनिफ्राय आसामनि एसे हाजो ओनसोलफोरा बबेयाव गोलैदोंमोन दहायनिबो नुदों इस्टार्न हिमालयान रिजनाव दंमोन बेनिफ्राय फार्स्टनियावनो दंमोन सेकेन्डआव आसाम हिल्स अफ आसाम इस्टार्न हिमालयान रिजनाव दानिया नाम्बार 4 आव दङ मिडिल गंगेटिक प्लेन रिजन मिडिल गंगा बाहाय दङ लार्ज पार्ट अफ उत्तर प्रदेशनि गोबां बाहागो बाहाय दङ आरो बिहारा बाहाय गोग्लैफागोन होनदों बेनिफ्राय आपार गंगेटिक प्लेन्स रिजनाव दङ बेयाव सेन्ट्रेल एन्ड वेस्टार्न पार्ट अफ उत्तर प्रदेशनि गेजेर आरो वेस्ट बाहागोआ गोलैगोन बेनिफ्राय हारिद्वार गोलैगोन बेनिफ्राय उदामनगर गोलैगोन उत्तराखन्ड गोलैगोन बाहाय बेनिफ्राय दङ ट्रेन्स गंगा प्लेन रिजनाव दङ पान्जाब हारियाना चन्डीगढ़ दिल्ली आरो राजस्थान बाहाय गोलैगोन बेनिफ्राय नाम्बार 7 आव दङ इस्टार्न प्लेट्यु एन्ड हिल्स बाहाय जौयेनफोरखौ लाफानाय जादों बाहाय मा दङ झारखन्ड गोलैगोन उड़िसा गोलैगोन छत्तीसगढ़ आरो दान्दाखरंगा बे गोलैगोन बेनिफ्राय दङ नाम्बार 8 आव दङ सेन्ट्रेल प्लेट्यु एन्ड हिल्सआव दङ बाहाय बुन्देलखन्ड गोलैगोन बागिलखन्ड गोलैगोन
ओमफ्राय भान्डर गोलैगोन, भान्डर प्लेटिउ, बेनिफ्राय मालवा प्लेटिउ, मालवा बे जौयेन गोलैगोन, बेनिफ्राय बिनिन्दसल, बिनिन्द हाजो ओनसोल बाहाय गोलैगोन आरो बिनिन्दसल हाजो। बिनिफ्राय नाम्बार 9आव दङ वेस्टार्न प्लेटिउ एन्ड हिल्सआव दङ वेस्टार्न बाहागोनियाव मालवा प्लेटिउ दङ, ओमफ्राय डेक्कान प्लेटिउ दङ, बे मोननै गेजेर भारतनि जौयेनफोर। बेनिफ्राय नाम्बार 10आव दङ साउथार्न प्लेटिउ एन्ड हिल्सआव दङ साउथार्न महाराष्ट्र गोलैगोन, कर्नाटक गोलैगोन, अन्ध्र प्रदेश गोलैगोन आरो तामिलनाडु। नाम्बार 11आव दङ इस्टार्न कस्टेल प्लेन एन्ड हिल्स एरियायाव गोग्लैगोन। बेयाव नुनो मोन्दों नोंथांमोना करमण्डल बाहागो, बेनिफ्राय नर्थार्न सार्कार कस्ट, बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनगोन अन्ध्र प्रदेशनि माखासे बाहागो आरो उड़िसा। बेनिफ्राय नाम्बार 12आव दङ वेस्टार्न कस्टेल प्लेन घाट, बाहाय दङ मालाबार दिप आरो नोंथांमोना नुदों कंकन बोरिमा, बेफोर गासिबो बाहाय गोलैजोबगोन। बेनिफ्राय दङ गुजरात प्लेन एन्ड हिल्स एरियायाव दङ माबि गासिबो काटिवारनि प्लेन आरो हिल एरिया बाहाय गोलैजोबगोन होनदों आरो सबरमती रिभारनि एरियायाव बाहाय गोलैगोन होनदों। सबरमती होनबा नोंथांमोना फ्राय मिथिनो जानो हागौ सत्याग्रह मुभमेन्टआव महात्मा गान्धीनि सबरमती आश्रमनिफ्राय दान्डि मार्चनि बे मोनसे दङ, बाहाय जोबोद इम्परटेन्ट, नोंथांमोना बेखौ मिथिना लानो हानाय जागोन आरो। बेनिफ्राय दङ नाम्बार 14आव दङ वेस्टार्न ड्राई रिजनाव दङ गोरान बाहागोआव अपार राजस्थाननि गासिबो बाहागो जाजोबगोन। बेनिफ्राय आरभल्लि मुंनि मुंदांखा जायगा बेबो गोलैफागोन होनदों। बेनिफ्राय नाम्बार 15 दङ, 15आ लास्ट, 15 बाहागोआव रानदोंमोन। इस्टलेन्ड रिजनबाथाय जोबोद गोरलैखा बेयो। मा बाहागोआव जोंना दिपफोर दङ भारताव, बेफोर जाजोबगोन गासै आन्दामान निकबार आरो लाक्षाद्वीप बाहागोआव बाहाय गोग्लैनाय जागोन। दा बाहाय आङो गोलावद्राय जागोननि थाखाय बेबादि रिजनफोराव मा क्रप्स आबाद मावनाय जायो बेनि सोमोन्दै बाहाय होफानाय जायाखिसै। बेबो मेनसन खालामफानो हायोबा मोजां मोनो, बेथ' नंखागौ, उननि भिडिअआव बेखौ सेस्था खालामगोन। दानिया मोनसे कुइसना जाहैबाय व्हाट आर द टाइप्स अफ फार्मिं अफ इन्डिया? भारताव मा टाइपनि मा रोखोमनि आबाद मावनाय जायो बेनि सोमोन्दै नोंथांमोना बाहाय नुगोन। एन्सारफोरखौ नायबा नुनो मोनगोन नोंथांमोनहा बाव नुनो मोन्दों साबसिस्टेन्स फार्मिंआ जाहैबाय लाइक बियो मा जानो हागौ फुड, सानफ्रोमबोनि थाखाय नांगौ जानाय आदार बाहागोनिया बाहाय गोग्लैगोन। जेरै हमनानै ला बेयो मा जानो हागौ होनदों जोंनि जानांगौनि थाखाय आरो मेक्सिमाम बेसिकेलि जानांगौनि थाखाय बेखौ जायखौ आबादखौ मावनाय जायो आरो साफ्रोमनिबो थाखाय गोनांथार, बेयो जाहैबाय साबसिस्टेन्स फार्मिं। बाहाय नुनो मोनगोन नोंथांमोना जुदि एग्जाम्पल हिसाबै बाहाय होदों राइस माने माइरंफोर नुनो मोनगोन, वेट मोनगोन नोंथांमोना पाल्सेस नुनो मोनगोन, गम थम गासिबो थांजोबगोन बाहाय। बेनिफ्राय कमार्शियेल फार्मिंआ जाहैबाय बेयाव रांखान्थिनिल', जायफोरा जाजायो बा जाजायाबो जानो हागौ। जेरै नुनो मोन्दों नोंथांमोना कटन, खुन आबाद, सुगार केन, खुसेर, टेबाक्क', अवेल सिड्स होनबा बेफोर गोग्लैगोन जायफोर देमसि गुजि बायदिसिना जों जायखौ मावो थाव दिहुननो थाखाय बेसर, बेफोरो। बेनिफ्राय शिफ्टिंआ जायगा सोलायनानै आबाद मावनाय, बे जाहैबाय मोनसे खान्थि। जेरैजाय आसामाव जुम, ओमफ्राय पद्दु, ओमफ्राय गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन होनो जायगा सोलायनानै मावनाय शिफ्टिं काल्टिभेसनखौ, बिवार, ओमफ्राय कुमारि एटसेट्रा। दा बेनि थाखाय आं नोंथांमोननि थाखाय सिगांनि भिडिअ खालामदों, जाय नोंथांमोनखौ डिसक्रिपसनाव लिंक होनाय जादों मोनसे पार्ट 1। बे पार्ट 1आव नोंथांमोना बे शिफ्टिं काल्टिभेसननि सोमोन्दै मिथिनो मोनगोन। बबेयाव जोंनि आसामाव जुम होनो, पद्दुखौ बबेयाव होनो, बिवार, कुमारि आरो गुबुन गुबुन जायगायाव मा होनो, बे जोबोद इम्परटेन्ट, मोनफ्रोमबो एग्जामाव बे फैखायोखा। बेनिफ्राय मिक्सड फार्मिं दङ, गलाय गथाय आबाद मावनाय। बेनिफ्राय प्लान्टेसन फार्मिं, बिफां गायनाय रोखोमनि, जेरैहाय टि जानो हागौ होनदों, साहा दिहुननाय, राबार जानो हागौ, स्पाइसेस जानो हागौ, कक'नाट जानो हागौ, बेफोर आरो नाट्स जोलैनि जायखिजाया। बेनिफ्राय इन्टेनसिभ एग्रिकालसारबो जानो हागौ होनदों। बे गासै मोनद' बाहागोआ भारतनि आबाद मावनायनि टाइपफोरमोन। ओमफ्राय नाम्बार 10आव मोनसे दङ, नोंथांमोननि थाखाय होबावदों बाहाय हाउ मेनि काइन्डस अफ क्रप्स आर देयर इन इन्डिया? दानिया भारताव मा रोखोमनि आबाद मावनाय जायो, माने आबाद मावनाय खान्थिमोन दहायनि टाइपआ। दा बाहाय मा होनदों आबादनि रोखोमफोर, दानिया मा रोखोमनि आबाद मावनाय जायो। दानिया बाहाय मा रोखोमनिखौ नोंथांमोना नुनो मोननाय जाहैगोन। मा रोखोमनि नुगोन बाहाय नोंथांमोना नुदों नाम्बार 4आव फुड क्रप्स, बे आदारनि दहायनि खिथाखादों नोंथांमोननि थाखाय बाहाय नुनो मोन्दों। काइन्डस होनबा आलदा, टाइप होनबा आलदा, नाथाय बर'आव फ्राय एखेयानो जानो नागिरो। दानिया नायदो काइन्डसआव मोनबाय नोंथांमोना फुड क्रप्स, राइस, वेट दहाय होनाय बायदि। बेनिफ्राय
केस क्रप्स दङ कटन जुट ओमफ्राय प्लान्टेसन क्रप्सआव दङ दहायनो बुंखानाय टि कफि ओमफ्राय बेनिफ्राय नुगोन हर्टिकालचार बाहाय नुनो मोनगोन हर्टिकालचार एप्पल मैंग' एटसेट्रा दा बेखिनियानोमोन दिनैनि थाखाय बे कुइसनफोरा अब्ला लोगोफोर नोंथांमोना दिनैनिफ्राय आसा खालामो मोनसे मोननै कमन गोग्लैजागोन आं बुंनो थाङा बेनिफ्राय आङो 100% कमन गोग्लैगोन बेबो नङा दानग्रानि सायाव नाथाय सिलेबास हिसाबै नोंथांमोननि थाखाय बेनिफ्राय बेफोरबादिनिफ्राय 1 नाम्बारफोर फैनो हागोन बा 2 नाम्बारफोर कमन गोग्लैगोन बेयो नंगौ अब्ला लोगोफोर आसा खालामो नोंथांमोननि थाखाय भिडिअआ हेल्पफुल जादों जायाखैब्लाबो उननि भिडिअआ जाहाथे हेल्पफुल जायो बेनि थाखाय नोंथांमोना थुलुंगा होगोन नायनानै बेसेयारले आरो शेयार खालामनानै होगोन आरो नेचार पाब्लिकेसन साबस्क्राइब खालामना लागोन नटिफिकेसन बेल थुनानै होगोन होननानै आसा खालामबाय एसेनोसै गोजोन्थों।